खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। चिराङाव 33 नं बिजनि बिधानसभानि फाइनाल भटार लिस्टआ ओंखारबाय। कर'नानि गाग्लोबनायखौ नोजोर होनानै लामदिङाव हरखाबै जिल्ला बेंगिरिया बन्द फोसावदों। पान्जाबाव गाहाय मन्थ्रि मदिनि कनभयआ 20 मिनिट सम राजालामायाव होबथाजादों। मुस्लिम हिन्जावखौ दोनखारलांनानै सासे हिन्दुआ जोबथेसालिनि आलासि जानांदों। क'क्राझाराव सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ रेप खालामनो नागिरनायनि दायाव पुलिसजों हमजाबाय। मबाइलाव गेम गेलेनो मोनैनि सासे गथ'आ गावनि जिउखौ फोजोबस्रांदों। उन्दै हिन्जावसाया बिमानि सायाव फासिनि दाबि दैखांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनि महकुमा कनफारेन्स हलाव महकुमा बेंगिरि राहुल गुप्ताया खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों दि आथिखालाव 2022 मायथाइनि सिगां बाहागोआव 33 नं बिजनि बिधानसभानि फाइनाल भटार लिस्टखौ आबुङै दिहुनफिननाय जाबाय। मख'नो गोनांदि सिगाङाव 33 नं बिजनि बिधानसभानि भटार लिस्टआ गासै 1,02,453 मोन। बेनिनो हौवा भटारफोरनि अनजिमाया 80,964 आरो हिन्जाव भटारनि अनजिमाया 79,489 दंमोन। गोदानै आबुं महर मोनफिननाय भटार लिस्टआ 1,795 बांनानै गासै 1,62,248 जादों। बेनिनो सा 81,809 हौवा भटार आरो सा 80,439 हिन्जाव भटार। मख'नो गोनांदि आथिखालाव 33 नं बिजनि बिधानसभानि बेन्दोंआव गासै 202 पलिं बुथ सेन्टार दं। बे खौरांगिरि मेलाव 33 नं बिजनि बिधानसभानि एमएलए अजय कुमार राय आरो बिजनि महकुमानि बिसायख'थि मावख'गिरि मौसम प्रतिम नाथआबो दंफायोमोन। आथिखालाव कर'ना पजिटिभनि थामथि दोहौआ नगाव जिल्लानि लामदिं रेलवे स्टेशननि खाथि खाला थानाय फरायसालिफोरखौ जिल्ला बेंगिरिया बन्द फोसावदों। 5 दिसेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 11 दिसेम्बरसिम हालागै बे बन्दआ थागोन। खोला लामदिं गोजौ फरायसालि, रेलवे गोजौसिन गेजेरारि फरायसालि, डनबक्स फरायसालि आरो बिनापानि गुदि फरायसालिफ्रा बन्द थागोन। मख'नो गोनांदि समबारखालि लामदिं रेलवे स्टेशनाव सासे आरपीएफ जवाननि देहायाव कर'ना पजिटिभ मोनजेनदोंमोन। बेनि उनाव गासै सा 58 रेलवे मावफारियाफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेखायनो जिल्ला बेंगिरिया गोख्रैयैनो राहा लानानै बे थांखिखौ फोसावदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया पान्जाबनि राजालामायाव गोख्रोङै होबथाजादों। बिरखं गाथोननिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो नरेन्द्र मदिनि कनभयखौ पान्जाबनि आबादारि सोमावसारग्राफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हेंथायै खुद्रिनानै दंमोन। बेखायनो बुधबारखालि खमैबो 20 मिनिट समहालागै लामायाव नांथानानै थानो गोनां जादों। नरेन्द्र मदिया दिल्ली फारसे फैफिननाय समाव नरेन्द्र मदिया पान्जाबनि गिबि मन्थ्रिनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। मरिगाव जिल्लानि लाहरिकाट थानानि बेन्दोंआव थानाय बावलागुरि गामियाव सनिबारखालि मोनायाव सासे हिन्दु लाइमोन फिसाय गोनांखा सासे मुस्लिम आइजोखौ दोनखारलांनानै जोबथेसालिनि आलासि जानांदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लखिमपुर जिल्लानि गिलामारा गामिनि थागिबि दिलीप सिन्हा मुंनि सासे बाङालि हिन्दु लाइमोना लाहरिकाट बावलागुरि गामिनि शहीदिन रहमाननि बिसि आजमाल खातुनखौ गोसो थोनानै दोनखारलांदोंमोन। उनाव रायजो राजानि हेफाजाबाव मरिगाव जिल्लानि गरायमारि सान्थिपुराव सानैखौबो हमनो मोन्दों। थांनाय मंगलबारखालि धुबरी जिल्ला आलुग्रय बरतलानि थागिबि बाबुर आलीनि फिसाज्ला रहिम आलीया बांद्राय जौ लोंनानै सासे 9 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ रेप खालामनो हाग्राबारियाव जबरदस्ति खालामदोंमोन। नाथाय हिन्जावसाया रहिम आलीनि आखाइनिफ्राय बारग'यो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाया बिमा बिफाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि दिरबिल लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव गला होनायाव दंहैफायोमोन आरो मोनाबिलि जानायलाय बिमा बिफाया बिजाब फरायनो न'आव थिनहरदोंमोन। बेवहायनो लामायाव हमख्रबना जिनाहारि खालामनो नाजायो। नाथाय हिन्जावसाया बिनिफ्राय जबरदस्ति खारग'बोनो हायो आरो नखराव गासै जाथायखौ खोन्थायो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला रहिम आलीखौ मुगैथाव आखलनि थाखाय पुलिस बिफाननिसिम गथायनाय जाबाय।
क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि 1 नं हाथिगाव गामिनि पुर्ण रायनि असे फिसाज्ला बलेन राया गावनि आखायाव मबाइल गैयैलाय बिफानि मबाइलखौ गेम गेलेनो होनना बिफानियाव खनले मबाइल बिदोंमोन। नाथाय बिफा पुर्ण राया फिसाज्लानो मबाइलखौ बिसेयावबो होयैनि फिसाज्ला बलेन राया हरनि समाव गावनि जिउखौ गोदोनायाव दुरुं लागायनानै फोजोबस्राङो। खौराङाव मिथिनाय बादिब्ला बलेन राया दायो गुरुपेला गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन। भारतनि गुबुन रायजोआव कर'ना पजिटिभ आरो अमिक्रन बांहोनाय बादिनो आसामावबो कभिड-19 नि केसआ बांबोनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामना होयोदि आसामाव लकडाउन फोसावथ'नाय जाथ'नाय नङा होनना। नाथाय कभिड-19 नि गोसारनाय आरो अमिक्रनजों जुजिनो थाखाय रायजोआव गोदान नेम फोसावनाय होगोन होनना बिथां फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आसामाव दासिम अमिक्रननि केस मोनथ'नाय जायाखै। खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि सावस्रि बिफानजों थासारिनि सायाव मोजाङै सावरायलायनानै बेरामनि गोसारनाया बारानिफ्राय बारा बांबोथारोब्ला बन्द फोसावनाय जागोन होनना बुंथिदों। थेवबो मानसिफोरनि रांखान्थि आरो थांना थानायनि राहाखौ नोजोर होनानै रायजोआव लकडाउन फोसावथ'नाय जाथ'नाय नङा होनना बुंदों। लोगोसे गासै मानसिफोरखौनो कभिड-19 नि नेम खान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायदों। बाक्सानि गरेस्वराव मोनसे जाथाय। फिसाय आरो फिसाजो थासेयावबो पत्रना चौधुरिया गुबुन सेंग्रा कुलदीप मुंनि सेंग्राजों मोजां मोनलायखुमादोंमोन। 10 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ जेब्ला बिमानि गासै खोथाखौ बिफा अटम चौधुरिनो खोन्थानो नागिरो अब्ला असे बिमाया कुलदीप सइकियानि खोथा लाना फिसाजोनि गोदनाखौ गोबौ ब्लेडजों हास'नो हुमखि होयोमोन। जायनि थाखाय गथ'आ गावनि असे बिमा आरो कुलदीप सइकियाखौ फासिनि दाबि दैखांदों। गथ'सानि बिफा उत्तम चौधुरिया फोरमायथिनाय बादिब्ला गावदि CRP नि सासे जवान आरो बिसि पत्रना चौधुरि आरो कुलदीप सइकिया मोजां मोनलायखुमानानै 2022 मायथाइनि 11 अक्ट'बराव न'निफ्राय खारलांबायमोन। नाथाय कुलदीप सइकियानि खोथा लानानै बिसिया गावखौ फाव फान्दायना केस होदोंमोन आरो बै समनिफ्रायनो दानफायाव 12,000 रां लाबोगासिनो दंमोन। फिन पत्रना चौधुरिया बांसिन रां दाबिनायजों लोगोसे सम्पति दाबि खालामदेरबावदों। जायखौ लाना उत्तम चौधुरिया बिसिनि बेरेखायै गरेस्वर पुलिस थानायाव FIR होदों। दा गरेस्वर आरो दिसपुर पुलिस थानाया जयै लोगो नांनानै पत्रना चौधुरि आरो कुलदीप सइकियाखौ एरेस्ट खालामो। नखरनि सुबुंफ्रा बुंथिनाय बादिब्ला बिमानि थाखायनो उन्दै हिनजावसानि खर'आव गोबां गाज्रि गोहोम गोग्लैदों आरो उत्तम चौधुरिया बुंथिबावदोंदि बिसि पत्रना चौधुरिया गाव मोजां मोननाय सेंग्राजोंनो थाथों नाथाय फिन खेबले हारा हास्ति दा खालामथों होनना बुंथिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।